Tisikela edaubaina Raga jengbai honai raga jengbai जनाइनि नै नं लादांगुरि बाथौ थानसालियाव बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंफुंदों। धेमाजि जिल्ला जनाइ दखरानि सिङाव थानाय नै नं लादांगुरि गामिनि बाथौ थानसालियाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे जनाइ बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारि बादियै फुंनि समाव फिरफिलाखौ बिरहोयो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जुलेन चन्द्र बर' गोथैसि बावजेनो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादगिरि हरि चन्द्र बसुमतारी बिनि उनाव धोरोमारि सावराय जथुम बेखेवनानै होयो नै नं लादांगुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रनजित दैमारि बिथाङा। गेवलां मेलाव बाहागो लायो बुंथिगिरि महरै भूमिधर बर' गाहाय फोरोंगिरि UNB गोजौ फरायसालिनि फुंखा सुबुं महरै खान्थेसर बर' बिबुंगोरा बेटबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बिथाङा लाइमोन आरो माइनावनि मावनांगौ बिबान बेनि सायाव गोबां मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव हांख्रायजानाय फुंखा सुबुंजों लोगोसे बाहागो लायो धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारि, जनाइ दखरा हारिमु आफादनि आफादगिरि बुद्धदेब सरगायारि, गाहाय नेहाथारि गोमसार नार्जारि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव फुंखा आलासि खान्थेसर बर' बिथाङा मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। फुंबिलियाव जों गिबियाव जोंनि बाथौ बावसालि बाथौ थानसालिखौ जों फोथारना लाबाय। फोथारना लानायनि उनाव सेथि हाबाफारि जोंनि गौथुमनि गोथार फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिलाखौ जों बिरहोनाय जादों। बिनि उनाव गोथैसि बावनाय हाबाफारि, बे गोथैसि बावनाय हाबाफारिखौबो जों मावखांबाय। बेनि उनाव जों आर'ज आरो मोनथिना हाबाफारि लादों आरो बे आर'ज आरो मोनथिनायनि गेजेराव जों मोननै बिबुंथि आयदा लादोंमोन। बे मोननै बिबुंथि आयदाखौ जोंनि हांख्रायजानाय फुंखा सुबुं बिथांमोना फैनानै मोजाङै मोजां बुंफोरथिनानै होलांबाय। आलासिफोरनि गेजेराव दङमोन जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां मुस्रि भूमिधर बर' सार आरो सासे फुंखा सुबुङा जाहैबाय गगामुग बेटबारि कलेजनि बिबुंगोरा मानगोनां मुस्रि खान्थेसर बर' आरो जोंनि दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन जोंनि जनाइ प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खान्थि आफादगिरि लोगोसे नै नं लादांगुरि बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां मुस्रि रनजित दैमारि बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। बेबायदिनो जों हाबाफारिखौ फोजोबनानै जोबनायाव जोंनि जिहेतु बैसागु फोरबो बैसागु मोसानाय न'खरसे न'खराव जों बैसागु मोसानानै जोंनि हाबाफारिखौ दिनै बेखिनियाव फोजोबबाय। दिनैनि दिनाव जे गाहाय आलासिया माबायदि बिहोमा होलांदों? गाहाय आलासि बिथांमोनाथ' जों जेरैबायदि लुबैनानै बिथांमोनखौ जाय बिबुंथिखौ लुबैनानै जों बिथांमोनखौ लिंहरदोंमोन जोंनि गासै रायजो राजानि गेजेराव जोंनि बैसागु फोरबोखौ मानो फालिनाय जायो आरो जोंहा मा मा फोरबो दङ बेफोरखौ आलासि बिथांमोनखौ जों बुंथिनो थाखाय हांख्रायनानै लाबोदोंमोन। जेरैबायदि जों हांख्रायनानै लाबोदों बिथांमोना बेबायदिनो रायजोनि गेजेराव जोबोद रेबें बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजाखौ फोरमायलांदोंमोन। माइनाव आफादनिफ्राय जोंनि जिल्ला गौथुमनि आफादगिरि मानगोनां हांमास्रि दैमारि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि मुस्रिमा सरला बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोन रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय। दा जोङो जिहेतु आन्दिबारि लखिमपुर जिल्ला एबा बोखावजायै लखिमपुर जिल्लानि जानानै दिनै गासैबो जिल्लानि सिङाव थानाय बियाबनि गासैबो जोङो सोद्रोमाफ्रा फैनानै बेयाव माइनाव आफादनि दौरि आफादनि आरो गागि आफादनि गासैबो लाइमोन आफादनि फैनानै जोङो जुनाइ आनसलिकनि सिङाव थानाय नै नं लादांगुरि गामियाव जों गाजा गोमजायै बेयाव जोङो बैसागो फोरबोखौ खुंनाय जादों। जाहाथे जोंहा बाथौ धोरोमा मोनबा फोरबो दङ। बे मोनबा फोरबोनि बिथोराव दिनै बे बैसाग बोथोरानो गिबि फोरबो। बे गिबि फोरबोखौ जोङो बर' बाथौ धोरोम हिसाबै माबायदि खुंलांनांगौ माबायदि फोसाबलांनांगौ आरो माबायदि जोङो बैसागोखौ माबायदि जोङो गथ' गथायनो फोरोंलांनांगौ आरो आगुनिफ्राय जोङो माबायदि सोलोंबोनाय
बे सोलोंनायखौ जों माबायदि दिन्थिलांनांगोन बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन बायदियै जोङो बोसोराव खनसे बिदिनो बे फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनाय जायो। दा बिदिनो जोङो गौथुमाव बे जोंनि आन्दिबादि लखिमपुर जिल्लायाव जे जोङो गाजा गोमजायै खुंदों बे खुंनायखौ जाहाथे बिथांमोना मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना मिन्थिना मोननांगोन आरो बे दिनैनि जिथु हाबाफारि लादों बे हाबाफारि लानाया जोङो बे ओनसोलनि जिथु दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरखौ जोङो मोजां मोनदों बिथांमोना मोजाङै मोजां खुंफुंनानै होबाय दिनैनि दिनाव आरो इयुनावबो जाहाथे बेफोरबायदि गाजा गोमजायै खुंफुंगोन बेखौ आं मिजिंथिबाय जाहाथे जोंनि बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बे बैसागो बोथोरा जोंगा मागा जानानै गासिबनिबो ओनसोलाव जेनिबो नांलाया खमलाया जेनिबो गोनो गोथो गैयाजासे जेनिबो उसुबिदा गैयाजासे मोजां खुंफुंलांनो हानायखौ जोङो लुबैयो आरो दिनैनि दिनाव गागिनि अनगायैबो लाइमोनफोरा बांसिन बाहागो लानांगौ बेनि सायाव दाथ' जोङो गागि आफादाथ' जोङो दिन्थिलांग्रासो जाहैबाय बे दिन्थिलांनायाव जोङो जिथु जोंनि दिन्थिनांगौखौ जों दिन्थिबाय थागोन आरो बांसिन बाहागो लानांगौआव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिन बाहागो लानांगौ बेयाव मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासैबो बाहागोफ्रा बिथांमोना लानांगौ आरो बिथांमोननि सायावसो बांसिन जोंहा मिजिं दङ आसा दङ जे बैसागो मागिनायखौ बैसागो मोसाफुंजोबनायखौ बिथांमोननि सायावनो जोङो बांसिन आसा जायो आरो जों बाथौ धोरोमनि सायाव दान्थे बिदान्थे माखासे बाथ्रा बुङो बेनि सायाव बाथौ धोरोमनि गेजेराव दान्थे बिदान्थेया जोङो दानि जुगावल' थेवबाबो बांसिना जों फोसाबनायनि गेजेरजों जोङो मोजाङै गोमसारनायजों लोगोसे मोजाङै फोसाबबोनायखौ जों नुनो मोनबोबाय बयबो मानिलायबाय जे बाथौ धोरोमा जे बर' हारिनि गुबै धोरोम बे गुबै धोरोमखौ बयबो मिथिना मोनबाय बे दान्थे बिदान्थेखौ जोङो लासैनो फोजोबलांनायनि सेस्टाखौ जोङो सानदों आरो बे बुजिलायनायनि गेजेरजों जोङो गासिबो बे दान्थे बिदान्थेया जोबलांगोन होननानै सानदों आरो मानोना बे गोदोनि जिथु धोरोम होननाय बाथौ धोरोमखौ मिथियोमोनब्लाबो बे बाथौ धोरोमा गुलाय गुजाय जाना दंमोन दुब्लि बारियाव फुजा होयोमोन दुब्लि बारियावनो बाथौखौ गायनानै दुब्लि बारियावनो आर'ज मोनथिना खालामोमोन बिदिनो अजा बायलंनि हेफाजाब लानानै जोङो फालियोमोन दा बे दुब्लि बारिनिफ्राय जोङो न'खर फैनानै दिनै न'खरनि सिलायावनो गासिबनावबो जों बाथौ दुमनानै आरो रायजोनि बाथौ थानसालि बानायनानै मिरुनि बानायनानै जिल्लानि बानायनानै जोङो खौसेथि लाबोनो हानाय जाबाय आरो बेफोरबायदि खौसेथि लाबोनो हानायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आगुनि जिथु दिन्थिलांग्रा बिथांमोना मुंख्लं जालांबाय मुंख्लं जालांनायफोरखौबो जोङो रोजा रोजा साबायखर होयो बिथांमोननि नाजानायावनो हर सान नाजानाय मिरु गौथुमनिफ्राय फैनानै बिथांमोना आनसलिक दालांदों जिल्ला दालांदों जिल्लानिफ्राय जोंखौ मिरुआव जोङो बाहागो लाहैनानै मिन्थिना मोनदों जे बिथांमोना दाफुंना गालांनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर होयो आरो लासै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन